बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। फिन खेबसे सुंद'यैनो आपडेट्स लानानै चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा भिडिअखौ नायलांनो हागोन, बारा गोलाव खालामनो सानाखै आङो। बे साननैसोआ जोङो गोबांथार भिडिअ नायबाय। नोंथांमोना मिथिनो मोनखादों दिनैनि जिथु भिडिअ, बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावहाय नायनानै। थौदो बिदिब्ला जोङो जागायलांदिनि माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय। सावरायलांनि जों गोबांथार भिडिअस नुनो मोनगासिनो बे साननैसोआवहाय आरो जोङो नायनाय बानाय बायदि जाबायना। जिथु भिडिअसफोरा भाइरेल जागासिनो दङ जोंनियावहाय। आङो सानो माने बर'फोरनि गेजेराव गंसेबो मबाइला माने बेबायदि खालि थायाखै, बयनियावबो सौहैजोबखादों जानांगौना। निस्सय जेरैबायदि गोसारगासिनो दङ। दा जोङो बे भाइरेल भिडिअसफोरखौ जोङो नायबोखाबाय आरो गोबाङा गोबां भिडिअस क्रिएट खालामबाय आरो बानायगासिनो दङ दाबो गोदान गोदानै बुंनो थाङोब्लाना। दा जोंनियावहाय सोरनिबा हिन्जावखौ लानानै खारदों होननानै बुङोब्ला आजिखालि बिराद भाइरेल जायो। दा माथो बुंबावनो, भाइरेला बिदिनोसै जाबोबायानो थायो ना, जोङो नुबोगासिनो दंखायो। आरो बेफोरनि सायाव बांद्राय कन्टेन्ट क्रिएट खालामोब्ला आरो फैबायसो थायो गोदान कन्टेन्ट ना। आङो बारा बुंबाय थानो सानाखै, बयबो मिथिनो मोनखादों। मा भिडिअस भाइरेल जालांखो बे साननैसोआवहाय ना। आरो जोंहा नै एमजे बिथां इउटिउबारनि भाइरेलाबो दासिमबो मथा मथि जोबाखै, बानायगासिनो दङ। आरो ओरैजाय मुलि बेपारि, आङो माने बिथांखौहाय फाइनालि आदा होननानैसो सिनायनो मोनो। दा बिथांनि सायावबो ना गोबांथार बेबायदिनो भिडिअसफोर जोङो नुबोनो मोनबाय। दा माथो बुंबावनो, आङो बारा बुंनो सानाखै। आजिखालि जोंनियावहाय माने भाइरेल भिडिअस फैयोबा बिराद दावराव जाग्लुंखायो ना। गंसेबो मबाइल खालि थाया निस्सय। दा आङो बारा गोलाव बुंबाय थानो सानाखै। एसे माने सिरि जायोब्लाबो मोजांसै आरोना, नङाबा माने कन्टेन्टफ्रा माथो फैलाबायसो थायो ना, बानायलाबाय थायो। माथो बुंबावनो, बानायग्राफ्राथ' आरो बानायबायानो थाखासिगोन नङा होनबा। दा जोङो नुनो मोनदों फारसेथिं जोबोद दुखुनांथावना दैबाना। दा बे दैबानायावहाय साबैसे क्रिएटर्सफोरा अनसुंथाइ हैखो। डेन्जारेस दैबाना ना, जेरावनाखि दिनै गभर्नमेन्टआनो बेबायदि अरुण'दयनि रांखौहाय फारसे साइडजों खमायनानैब्लाबो गुबुन फारसेथिं जेराव दैबाना जादों बेयाव एसे बारायै होनांगौ जाबाय, होखानांगोन ना। दैबानाखौथ' आरो लाखिनो हाया, मिथिंगायारि जाथाय ना, दुखुनांथाव। दा गोबांफोरानो बेबायदिनो अनसुंथाइफोर होगासिनो दङ जानांगौ। नाथाय जोंनियाव जोङो दा नुनो मोनदों गोबां हौवा आरो हिन्जावनि भाइरेल भिडिअनिसो दावराव ना। माथो बुंबावनो आरो, दावराव भिडिअआनो गोसारबाय थासिगोन जोंनियावहाय। दा दैबानाखौथ' आरो माथो बुंबावनो, जालांबाय जिथियाना, जोबोद दुखुनांथाव। जियानो हक रायजोफोर हानायफोरा ना बेबायदिनो अनसुंथाइफोरखौ होदो। गोलाव खालामनो सानाखै, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। बांद्राय बुंबाय थानो सानाखै आरोना। गोजोन्थों, बाय बाय।